खाम्फाया चन्दन ब्रह्म बिथांनि एगेन्सै बुंनायनि बाथ्रा फैनो हाया। चन्दन ब्रह्मखौ खाम्फाया फल' खालामखागोन। खाम्फाजों लोगोसे फ्राय 15,000 मानसिया बिटिसिनि बिपिएफ मानसिफ्रा जोंजों जइन जाफानो थांगासिनो दं। हाथिसार प्राइमारियाव 40टा नखरा बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दलाव जइन जादों। खोब गोजोननाय मोनदों। दिनै जोंनि एनडिएनि जों मोनसे सोद्रोमा हिसाबै एनडिएनि मोनसे पार्टी हिसाबै लोगो पार्टी हिसाबै मानव गेदेर जोंनि जयन्त बसुमतारी बिथां जाय बिथाङा जोंनि एक्जिस्टिं एमएलए बिथांखौ जोङो एमपि हिसाबै दिल्लीसिम फाथायहरगोन आरो जोंना रोखा जाखाबाय। गतिके देरहाखागोनखौ नुनानै बिपिएफनि रायजो राजाफ्रा सापर्टारफ्रा दोलै नोगोरै फैनानै इउपिपिएल दलाव जइन जाफैबाय। गतिके बिनिख्रुइ रंजाथावना बाथ्रा थानो हाया। गुबै बाथ्राया जादों देरहानाया जोंना सियर, खिन्थु इयुनावहाय जोंना हारि दानाय बड'फा इउएन ब्रह्मनि जोंनि जा सानस्रि बे सानस्रिखौ जाफुंसार होनाय मुलुगनि जौगालु हादोर आरो हारिफोरजों जोङो माबोरै फेर फाथिनानै हारिखौ फोथांना लाखिगोन बेनि थाखायसो जों दा खामानि मावनो सांग्रां जानांगौ। बिथाङाथ' गावनि मानसिफोरखौ लाखिनो थाखाय बुंगोन होननानै देरहागोन होननानै बुंखागोन। खिन्थु लजिकआ ओरैनो रोखाखा जे बिथांमोननि सानैसो बिपिएफ सापर्टार जेरै गाव गावनि न'खर खाम्फा आरो खाम्फानि न'खर, हाग्रामा आरो हाग्रामानि न'खर जाथि बंस बेफोरबायदि जेरै देरहासार आरो देरहासारनि जाथि बंस बेफोरजोंथ' नों एमपिखौ देरहानो हाया। खाम्फाया जेराव 14 नं चिरां गुवारावनो फेरेंगावखौ फेजेननो हायाखै फाग्ला बे एमपिखौ फेजेननो हायो। गावनो इउपिपिएल दलाव जइन जागोन। एमपि इलेक्शननि उनाव जेननाया रोखाखा नालाय। गतिके खाम्फानि एगेन्सै खाम्फाया चन्दन ब्रह्म बिथांनि एगेन्सै बुंनायनि बाथ्रा फैनो हाया। मानोना चन्दन ब्रह्मखौ खाम्फाया फल' खालामखागोन। बेनि रिलेसना जोंजों दंखायो। गतिके दा बेफोरखौ बुंनानै गाव बेले बेजेआव हाबनो नागिराखै। खाम्फाजों लोगोसे फ्राय 15,000 मानसिया बिटिसिनि बिपिएफ मानसिफ्रा जोंजों जइन जाफानो थांगासिनो दं। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।